हासले आदा आखौ नों मोनहैया जाजों दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का जिंगाखौथ' सिनाया सियाखैमोनलै फंबाय नोंनो हरनो थाखाय 500 राङाबो थियारि जाबायमोन नाथाय आरो माबाव आदा 500 राङा जगार जाबायबालाय माखौ साननांगौ दंबावो बे 500 रांखौ मानो हरनांगौ आगै बेखौ हराब्ला जाया बिजाबनि हाग्राबारि हाब्लाबोथ' बिगोमा दं बेफोरखौ ओरैनो मोननो लुबैबालाय मारै जानायखो अफिसनि बाबुफोरनो होनांगौ जायोलै बादे आरो गुवाहाटि शिलंआव थांनानै मन्त्रि एमएलएफोरनो हा हगारनो थाखाय आर'ज गाबहैनांगौल'गिया जायो आरो बेफोराव लामा थाबायनो थाखाय खरस नाङा होमबा बेथ' नंगौ बेखौ आं जेबो सानाखै हा गोदानाव खालांनानै थाहैजेननायासो जादों बाथ्राया आं दि दा बे 500 रांनि अनगायै हजों नांहैगौ रांफोरखौ जगार खालामनो हायाखै नों बेखौसो सानदों बेथ' जेबो गोब्राब बाथ्रा नङाना आदा खोनासं नोंहा बहाय जा एसे हा हु दं बेखौ माबार थाब फानदो आरो बे फाननाय हानि रांजों दावगादो थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लांदा खान्दा जाबालाय आगै हजों थांनानैबा मा जायो मा बेरो जायालै बाजै जाया जेबो जाया आं बुंखायाखै होनबा आं दं आं थासान्दियाव नोंसोर माखौ गिदों आदायानोथ' हाखौ नायनानै फैखायाखै होनब्ला माबादिथो नुबो हाखौथ' बासिनो हायालै फंबाय हाया जोबोद मोजां आरो गुवारथार हासार गोनां फैलाव हा जाथारगोन बिदिब्ला एफा मोजां सुजुगखौ नोंसोर माब्ला मोनबावनो आरो बे बोरायनाय हासार गैयै खलसेल' हायाव बेसे गोबाव नोंसोर रायजो जानो हानो फालाय गथ' गथायनि इयुनखौ सिन्था खालायला आं बिनिखायनो रिजार्भनि हा गोदानाव खालामनायनि बाथ्राखौ साननांगौ जादोंलै फंबाय बेवहाय माथो खुथार मावबाबो जेबो आबादखौनो खालामनो हाया आरो हायाबोथ' एसेल' जाबाय फुवारनायनिबोथ' जेबो राहा गैया होमब्लालाय बाथ्राफोरखौ मानोथो फोलावबावनो हा हुखौ फाननायनि लाहार फाहारखौल' माबार खालामदो हा हुखौ माबार गोख्रैनो फाननायनि गाबोन समफोरहा लागायनो गाहार नागिरदो दे बिदिब्ला फंबाय बिदिनो जाथोंसै आं गाबोननो गाहार नागिरनायनि लाहार फाहार खालामनोसै खालामनायालाय माब्लाथो थांलायनांगौ जाखो आगै हप्ता खनसेनि मादाव लोरिदो हाबाब इसिबां हाखा दावरा खालमासि खालामब्ला जाया नोंसोर मिथियालै बाजै हा नायग्राफ्रा बेसेबां होंगो दोंगो रिजार्भनि हाखौ जाय आवगायाव थांनानै आवग्रिहैनो हायो बेनो बिगोमा जायो नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय नङाना मा बाथ्रा खालांनानै जों बबाव थाहैजेननो न'खौथ' लुहैखानाय जायाखै मानो बे आंनि फामनि न'आलाय माथो जाखो बे नों हा नायनो थांब्ला जों सानैजों जिरायनाय बै दैसा सेरनि न' देराया लुनो हासान्दि बेवहाय थाहैथ'दोब्रा बिदिब्लाथ' हामबाय आगैया अननानै बेवहायनो थानो होबायब्लालाय बेखौनो खालामनांगौ जाबाय खुनुमथे बेवहायनो एब्रेनानै थाहैथ'दिनि दे बिदिब्ला खोथा बाथ्राफ्रा बिदिनो जाबाय आंखौ बिदाय होदो आंहा थांनो समा जाबाय र' फंबाय रथ' बाबु बिमा नै फंबाया थांनो ओंखारबाय दाखालि आं नोंनो दोननो होनाय बे 500 रांखौ लाबोनायसाय हरखा गारदिनि न' फंबाय साननानै लादो जागोन आदा जागोन
हा सानखानाय थाखायालाय बहा गोमानो बाजै बाबु थांनोसै दे बे संसारा गैया गैया दामबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया गैया दामबायारि नोंहा रावबो गैया पुरी नागारनानै खन्नाय सान्नाय नेवसिनानै जावलांनानै जिउ दियाखै हारसिङै गोदाव सोराव सफैबाय फंबाय जदो फंबाय जागोन दे जागोन न'आवबो मानसि गैयिलाय हाग्रा रज'बाय लासैनो उनाव फोसाबना लादो गिनो नाङा आं दं दे दे नोंथाङालाय बबेनिथो जाखा आं आमलायगुरिनिमोन नोंथां बोरैथो खारबोलायनाय जाखा हा हुफ्रा जाखाबाय फा जानायाथ' जानाय बादियानो नोंथां माबोरैलाय जोंहा फंबाय गुनजेरानो थि खालामखानाय बादि दैसा जिंनि बै आवजार गुदिखौनो आंनो थि खालामनानै होनो होननानै बुंखाबाय नायखांबायबो आं बेखौसो गुनजेदा बेखौनो नोंथांनो होनो होननानै बुंदों औ आरो बेखौनो बाथ्रायाथ' बोरैबा जाबाय माब्रै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिदिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै